बिथां जिथु जतिस मुसाहारि बिथांनि बाथ्राखौ माने बुंनानै फोजोबनो हाया। गोदोनिफ्रायनो बिथांनि बाथ्राया मिसलिया, दिनैसिमबो बे मानसिनि मोजां सिन्था खालामनाय बिनाव गैया। मानो होनोबा दिनै जिबिदाय बिथाङा जोंनि मियादि पाट्टानि हाखौ जोङो बिथांनो लिजाव होदों 10 बोसोरनि। ओमफ्राय बेखौसो जोङो जोंनिफ्राय लिजाव लानानै बिथाङा थालिर खेथि मावदों। बिथाङा जे सोरनिबा हाखौ सेनानै लानो नागिरदों, बे बाथ्राया मिसलिया, 100% मिसलिया। बेखायनो बिथांनि बाथ्राखौ जोङो माने जेसेबां गोख्रैयै हागौ बिथांनि सायाव गोख्रों बिसार लानांगौ होननानै, होनांगौ होननानै आंनिफ्राय आं बिबुंथि होदों। गोजोनाव फैबाय होननानै दा असान्थि खालामफैदों होननानै बिथांखौ बुंदों, मा फोरमायगोन? बेबो मिसलिया खोन्था। बिथाङा दिनै फैनानै जोंनि गामि ओनसोलाव बहुद सान्थि फैदों। बे सान्थिनि थाखाय दिनै जोङो खेथि बाथि आबाद मावनानै न'आव गोजोनै जायै लोङै जिरायनो हादों। मोनसे समाव जोङो हाजिरा मोनदों। बिथाङा फैयि समाव जोङो न'आव थानो सुख मोनाखैमोन, खेथि बाथि मावनो हायाखैमोन। दिनै बिथाङा फैनायनि उनाव जोङो बेसे गोजोनाव दङ। गुबुन हारिफ्राबो दिनै हरदि हरला 12था जा 1था जा जोंनि ओनसोलाव फालांगि मावफैनो हादों। नोंथांमोना जास्ट माने बेखौ माबा खालामबा बिथांमोननावबो सोंजागोन जे मुस्लिमानो जा, सोरबा हारसायानो जा, बिथांमोननावबो सोंनो हागोन जे दिनै जों सान्थि परिबेगाव दङ ना गैया। बे आं बुंनायल' बाथ्रा नङा। दा बेफोर बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला बै जतिस बायदि मानसियासो अखान्थिखौ लाबोनो नाजागासिनो दङ होनबा बेफोरबायदि मानसियासो बदमाइस बुंनो थाङोबा। बिथाङा अपप्रसार खालामदों नामा? बिथाङा एकदम सानथ्र' हायै अपप्रसार खालामनानै दिनै मानसिखौ माने नंखाय बाथ्रा फोसावनायनि थाखाय आंनि बिबुंथि बायदिबा बिथांखौ गोख्रों साजा होनांगौ होननानै आङो बिबुंथि लाखिदों। जोंहा बियो जोंनि निजा बिमा बिफानि सम्पति मियादि पाट्टा हा। जोङो बिथांनो जोङो रायलायनानै निजे निजे मावनो हायैखाय बिथांजों रायलायनानै जोङो बिथांनो जोंनि हाखौ थिखा होनाय जादों। जोंहा बेयाव साबा ग्रुप दं। साबा ग्रुपआव जोंनि हाया 35 बिगा जायो। जों बे 35 बिगाखौबो जोंनो एसडिसिया मन्दला फैनानै गावसोरनो लाबोदों। बे जतिस मोसाहारियानो बिथाङा लाबोनानै जोंनो बेखिनि हाखौ सुनानै होलांदों। बिथांमोननि हाया दा गावसिनियाव ओंखारनाया खम ओंखारदों। दा बेनि थाखाय जोंनि सायाव बहुद कमप्लेन खालामबाय दङ। बिथांमोना बहुद लफिया, बिराद मालायनि धन सम्पतिखौ गाव गावसो लुबैनानै जोंखौ बेबायदि माबायाव खोलैबाय दङ। खिन्थु जोङो जेबो बुङाखैमोन, जेबो खालामाखैमोन। नै दिनै मैयानि खौराङाव मोननानै जोंबो एसे गोसोआ दुंखांनानै जोंबो बेबायदि माबाखौ होनांगोन, होआबा नङाबा जोङो सिरि सिरि थायोब्ला जोंखौ आरो नोंसोर नारसिनबावगोन ओरै होननानै जोंबो नैबे खामानिखौ आग बारायनाय जादों आरो। थारनोथ' जोंनि नियादि पाट्टा हाखौसो जों थिखा होदों 10 बोसोरनि। जि बिदायाथ' जोंनि हाखौ रावनिबो हाखौ सेना लायाखै। बिथांनि अभिजुगा नंखाय नामा होमबा?